नै बे बिल्डिंखौ नाय रायजोफोर माने हाग्रा रज'जोबना दोङो। बिल्डिंआव माने हाग्रायासो जिरायनानै दोङो आरो। बे बिल्डिंआ मोनसे खमायाव सरकारि अफिसमोन नोंथांमोना थामनेल होननानै बुजिखाबाय जानांगौ। दा नै गाहायाव फिसा फिसा दखान दङ गोजौआव रावबो थाला मानसि थाला। बिल्डिंनि भेलिडिटियाबो जोब्बाय। गुगालांनो हमबाय थालायफोरा दरजा खिरखि बायलांजोब्बाय हाग्रा रज'जोब्बाय। गोजौआव रावबो थाला खालि। गाहायाव दोङो आल्ट्रा सेलन दोङो ओमफ्राय फट' दखान दोङो गंनै गंथामसो दखान दोङो बेखि मा मा दखान दोङो बेखौ मिथिला। जे बाजार खलानि खाथियाव दोङो। दा बे बिल्डिंआ मोनसे खमायाव सरकारि अफिसमोन। बेयाव माने नै बाजार खलायानो बै बाजार खला खाथियाव गोना खाथिनि नोंथांमोना नै जाबाय बाजार खला इयो। नै बाजार खला ओमफ्राय नै साइडखिजा लामा दङ आरो नै जाय लामा दङ दलं दङ लामा दङ टेम्पु खारलांबाय टेम्पुआ। माने बे दलंनि लामानि खाथियावनो दङ बे बिल्डिंआ। माने बे मोनसे खमायाव बे पान्जाब नेसनेल बेंकनि फैसाखौ माने रांखौ उदखारिफोरा माने उग्रपन्थिफोरा लुथिनानै लांदोंमोन आरो माने दाबि खालामनानै लांदोंमोन जेनेबा। बेनिफ्राय बे दाबि खालामना लांनायनि थाखायनो सरकारा बे जायगानिफ्राय दाननानै बेलेग जायगायाव लाङो। जेनेबा बे जायगाया मामोन आं बेखौ खोन्थानि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मेदाखात गामिनिमोन आरो मुङा। माने मेदाखातमोन गामिनि मुङा। बे मेदाखात नि पान्जाब नेसनेल बेंकखौ दाननानै दानि बरमा टाउनाव माने बरमायाव मेदाखात एड्रेसखौ लानानैनो बरमायाव पान्जाब नेसनेल बेंकखौ सोलिगासिनो दङ आरो। बे बेंकखौ दाबो लाफिननो हानायनि सुबिदा दं मानो होनोबा एड्रेसखौ बिथांमोना सोलायनो हायाखै सरकारा सोलायनो हाया। बेनि थाखाय बे बेंकखौ लाफिननायनि दाबो सुबिदा दं आरो। माने बेंक सोलिनो हानाय सोरबाफोर बिल्डिं लुनो हायोबा जेनेबा बेंकआव जेसेबांखिनि एरिया जागा नांगौ बेंकनि कम्पिउटार दोननायनि जागा गासै सुबिदाखौबो जुदि होनो हायोब्ला माने डिसिनियाव एप्लिकेसन होनानै रायजोफोरा आरो जेनेबा रायजोफोरा डिसिनियाव एप्लिकेसन होनानै बे बेंकखौ लाफिननो हानायनि दाबो खाबु दङ। आंनि बायदिबा बेंकखौ लाफिननाया मोजां मानो होनबा खाथियाव बेंक थायोबा जोंनि बोराय बुरै मानसिफोरा पेन्सननि फैसा दिहुननो थांनायफोरा गोजानाव थांनाङा जायो जेन खाथियावनो मोनो। दा बेनि थाखायनो रायजोफोरा गासैबो खौसे जानानै सोरबा रां गोनां मानसिया बिल्डिंखौ लुनानै रायजोफोरा खौसे जानानै डिसिनाव एप्लिकेसन होनानै माने हायोबा बेंकखौ लाफिननाया मोजां। खाथियाव सरकारि अफिस थायोबा बेंक थायोबा खाथि खालानि साहा गला गय दखान बायदि बायदि दखानफोरा माने देरलाङो आरो सकाव देरलांगोन बाजारा देरलांगोन बिनि थाखायनो जुजिनांगौ रायजोफोरा।